गिफ्ट लायनो थांबाय नै आसोलफ्रा नोंथांमोनखौ आंनि गोदान भिडिअ आरोबाव फिन खनसे बरायहरबाय दिनैसो आंनि फन गोदानजों भिडिअ खालामदों बारा मोजां नाङाखै माने बेबो दाम खमनि मबाइल नालाय ओंखायनो दिनै ट्राइ खालामबाय आं माने बिहारिफोरनि हारसाफोरनि हाबा जाहैनो नागिरदों आरोना फार्स्ट टाइम हाबा जागोन आङो मिथिया माब्रै जागोन जों दा सफैबायानो नै आं खुनु न'निफ्राय ब्लग खालामनोनो मोनाखिसै मानो होनबा आं हाखु दाखुसो खालामखाबाय माने बाजार गुदियावनोखा नालाय हाबाया जाहैदों जेनेबा मानो हारसानिखौ जाहैखो बोरै जाहैखो साननो हागौना माने जोङो बिसिनावनो दखाननि माल लायो नालाय बिसिनावनो माने जोङो सानफ्रामबो माल लायग्राखायनो जोंनावबो खारहरबाय नालाय जों उफाय गैया गाज्रि मोनजानो फैबाय आरोना जाफैबाय आंबो ब्लग खालामथावथाव फैफाथारबाय नैबेनो हिनजाव गोदाननि माबाया बिफाया आं मोजां लानो हायासै लाजिनायनि जाबजों माने आं फार्स्ट टाइम नालाय बिसोरनि हाबा जानाया जेनेबा फुरा एक्साइटेडजों थांफाबाय आं माबायदि नायनो लुबैनानै ओरैबायदि किउटमोन माने हिनजाव गोदाना हौवा गोदानाबो बिराद हेन्डसाम आं गिफ्टखौ हैखानोसै बिदिबा नायलांबाय थादो आं ओरैनो जा फार्स्ट टाइम नालाय जायखिजाया ओरैनो ब्लग लानायखौ आं ओरैनो हगारसै होननानै ओरैनो नेरसोन थाथोंसै होननानै हगारबोनाय जाबाय आरोना आरो जामजि लोगोफोरा आंनि ब्लगआ बारा मोजां जाखानाय नङा मानो होनबा आं इडिटखौनो खालामनो रोङाखै बे मबाइल गोदानाव आसोलाबो फट' लायलायथारबाय मानसिया ओरैबायदिनो फुला बायदि साजायखादों सिराबाय सानांगौबा जानायखौ नायदो एबार आंबो दै लोंनाय बायदि खोनादों